मा दाबो लेंहराब्रा इन्टारभिउ लानायालाय बेखायनोथ' जोंबायसो आङो न' थानिफ्राय जागोननिया 10था जालायलांबाय जासिगोन खोमाहाय ओरैनो दसे थास्लायस्लाय बेजोंनो दसे लाइन मारै साबनोसैलां मानसियाथ' फार' जाग्रा ना दारि गोलावनि जोलैब्रा रायदावनो हाया नोंहा কি খবর ভন্টি একেবারে দংফাং মুরা হেন বাদি সুপ সুপ থাকি আসি যে একো নহয় দাদা মই ভাবি আছো ইন্টাৰভিউ বা কেনে হয় বাদ দে এইবেলা কেলা পাছ হব দে টেনশন নলবি ভন্টি মিস্টার সামথাই दैमारि কাম টু দা ইন্টারভিউ রুম দাসে লেঙদर आंखौ आयु साख्रि आयदै नै बाला गोलावा गुसा माबाया आरिया सौग्रावलाय लांबायसो आथुरावनो टफि फायलाब्ला गानलाय माथोलै अफिसारालाय माबादि मानसिब्रा नामालाय खबरफोरा ओरैनो मोजां ना आसोल नों बेनिफ्राय सिदा थुब थाब ओंखारलां मास आया मा जालायखोब्रा अरदावखांदोसो नामा खबर सोंनाया माबा जायो होनबा कुनु रेसपेक्ट गैया मा गैया साला सिदा सिदि हाबफैगोन साला गोदाव सोराव खोथा बुंगोन नोंलाय मा जायो आंनि मा जायो नोंसा नंगौमोन नामा आङो खबर सोंनो जाबायलाय केला खबर सोंनायल'आवनो जावजाबायसो बा बिहासो सिनायाग्रा आसोल होनफैबावलायगोन आसोलनो माबा आङो आसोल होननायखाय लाजिथ' दे होनबालाय सार होनसिगोन सार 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 सेकरदि सैमा दंब्ला कामाउट मा नैबे गथ'खौ माबा आरो मानो थांफिनखो माथो रखर कामाउट बेलाय काम होननायखाय नुजाफैबाय आउटबो होननायखाय थांफिनदोंमोन आरोलै एखे बुरबक काम हियार होननो हाया ओमफ्राय माथो अरदावलायखो बे मानसिखौ गोख्रै थिनहर बेनिफ्राय बा गावनो थिनहरनो हाथारोलै थांदो होनबानो जानायखौनो आंखौसो लिंहरलायबाय इमान बादुला मानसि थाथारालै बे माबा थिनहर जाखो इन्टारभिउ लानाया फिल्माव थांसोबाय माबारथ' get out आं थाङा मा उख्रायन' सार मा फाल्तुलै इन्टारभिउ इन्टारभिउ लानो फैदों इन्टारभिउ लानांगोनानो जों लाया इन्टारभिउ मा खालामनो दमजों साख्रि लानो फैदों आंबो थाङा बेनिफ्राय इन्टारभिउ लायाब्ला ओइ सार लादोलै लादो मोननैसो सोंसै फेल खालामना हर खोथा गैया साला जिराय थेंक इउ सार ओमफ्राय बबेयाव जिरायनांगौ सार नुवाखै नामा सियारखौ जिराय दे नों सिगाङाव फैफेरखांबाय नामा बेयाव इन्टारभिउनो मानोना नों बादि सेम साइजनि इन्टारभिउ होनो फैखांबाय बिराद दुस्थ' मोदला आं फैयाखैथ' आं बादि नुनाय सासे दङ सामथाइ प्र होननाय सामथाइ प्र बिसो फैदो जानांगौ आं फैयाखै आं सामथाइ लाइटसोना सामथाइ लाइट आच्छा टेल मी एबाउट योर सेल्फ at the first jatra of the beginning Suru I would like to say because I am a dog sampai lang bay I am a बहुत simple but बहुत crazy sometimes I'm because of the hey ससेखौ बर'नि बुंसिलां दे बर'नि बुंबाबो जागोन बेखायनोथ' आंनि मुंखौथ' मिथिखाबाय जेनेबा ओमफ्राय जोंहा आफा दं आफानि मुङा गल'गथ' दैमारि ओमफ्राय आइनि मुङा संलि मुंलि दैमारि ओमफ्राय जोंहा आफानि आफा दं माने आबौ दं ओमफ्राय आदै मादै दं इसोरबो मोजां ओमफ्राय आफा दं ओमफ्राय जोबोर मोजां आइयाबो ओमफ्राय आरे आं नोंनि खानदानि बागै सोङाखैलै नोंनि बागैसो सोंदों नंगौ दहायनो खोथानांगौ नोङो आच्छा बाद होदो दे ओमफ्राय नोंनि बाय'डाटा लाबोदों बाय'डाटा माने ओरैनो मा बुस्थु बेयो नोंनि खर' आंनि खर'लाय माथो आंजोंनो फैफाखायो नुवाखै होनबा नोङो बे फाग्ला खर' गैयालासिनो फैगोन आरो इसोर बाय'डाटा माने नोंनि नाम क्वालिफिकेसन पार्सेन्ट एक्सपिरियेन्स गासै बेकग्राउन्ड नोंनि मोनसे डाटा माने आंनि मबाइलखौ डाटा अन खालामनानै आंनि नाम पार्सेन्ट क्वालिफिकेसन माबा खालामनांगोन नामा बुस्थुआ माबा खालामनांगोन नामा मोसौ गथै साला गोबोरखि मेलेम आच्छा नोंनि क्वालिफिकेसना बेसेबां क्वालिफिकेसना जेन टेन मेट्रिक पासलै बेबो नकलजोंसो मिन्स गय लाइटनि मा होनदों सार जेबो नङा आच्छा नोङो मेट्रिक पास होनदों ना
अब्लाथ' जोङो नोंनो फार्स्ट क्लासनि जब होनो हानाय नङा द्याट्स वाइ जोंनि बे कम्पानियाव माखासे सेलिंनि प्रडाक्ट सेलिंनि खामानि सोलियो आइ वुड लाइक टु आस्क इउ डु इउ हेभ एनि एक्सपिरियेन्स माने नोंहा सिगाङावफोर माबाफोर सेलिं प्रडाक्ट सेलिं खालामनायनि फाननायनि माने माबाफोर एक्सपिरियेन्स दं नामा नोंहा फाननायनि एक्सपिरियेन्सआथ' बुहुद दं बिफानि साइकेल बाइकफोरखौ फाननानैनो आइफन मबाइल लानायनि एक्सपिरियेन्स दं आंहा आरो मालाबाथ' जों माबा माबि अनेक बुस्थु बोथ्रोदलाबायनानै फाननायनि रेकर्डबो दं आदसा नों ओरैनो बबावबाफोर ओरैनो खामानिफोर मावहैदोंमोन नामा जब टब ओरैनो जायखिजाया एनिथिं एल्स मावहैदोंमोनलै सानैसो बेंगालराव जिं चिकि चिकि जिं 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 होननाय कम्पानियाव देन वाइ डिड इउ लिभ प्रिभियास जब I leave because the company is shifting मा होनगोन इखो the company is shifting गुबुन ससेखौ बर'नि बुंलायनोसैलै मानोना सार कम्पानिया बेलेग जायगायाव थांबाय नालाय शिफ्ट जाबाय नालाय ओमफ्राय बेखायनो आंनो खोथायासै नालाय रागा जाना फैबायलां थाङासैलां आदसा नोंनो साख्रिखौ मानो नांगौ देलाय मानो नांगौ नोंथाङा बुंलाय आदारखौ मानो जायो उखैनायनि थाखाय अब्ला आंबो आंनि उखैनायखौ सुफुंनो थाखाय आरो न'खरनि नांनायखौ सुफुंनो थाखाय साख्रि नांगौ आदसा नोंहा ओरैबायदि मा टेलेन्ट दं इउनिक टेलेन्ट जायनि थाखाय जों नोंनो जब होनो हायो आङो गोसो जाबानो खिफिनो हायो एनि टाइम खिफिनो हायो खिफिनाय बादायलायनायाव आंजों रावबो हाया जायनि थाखाय आङो दा फाइटिं मेन होननाय मोनसे एवार्डबो मोनखांबाय नै खोनासं सार गेसाव मोनामब्रुमाफोर मोनामजोब्बायलै जेबो नङा दे सार जेबो नङा सार नै जेबो नङा ओइ एसे ना गोरान बाथोन जाबोनायखौसो एसे मोनामनाया बारा जादों खोमा सार मिथिखाया होमबा हाजार समायना साफा सिख्लाबाबो खिफिनाया मोदामखायो जेबो नङा सार खिबावनांगोन नामा जाबाय दे बुं साइन्सआ मा साइन्सआ मोनसे साबजेक्ट दाइ माबादि मानसिलै जाना गोलैबाय आदसा दे बुं राबननि सुबिदा आरो उसुबिदाया मा राबननि सुबिदाया जाबाय बेहा 10ता खर' दं नालाय बे खेबसे लागैनो गाव हारसिंनो हानजा मेथाइ एबा आर'ज मेथाइखौ रोजाबनो हागोन आरो बेहा 10ता खर' दं नालाय बे खेबसे लागैनो 10 जन हिनजावखौ किस खालामनो हागोन उसुबिदाया बियो गेन्जि गस्लाफोरखौ गाननो एसे खस्थ' जागोन स्पर्टिं गस्लाफोरखौ एसे गाननो खस्थ' जागोन आरो जानाय लोंनायफोरावबो एसे उसुबिदा जागोन आरो दे नोंनि हबिया मा आइ मिन नोंनि हुदाया मा हुदाया आंहा मोनसेल' हुदा दङ बेनो जाबाय आं जाय मानसिनो फैसा थाखा बा माबा मोनसे होनो थायो आं बे मानसिखौ खुनु दिन थैब्लाबो लोगो हमफिना थारमाने नों सिखाव टाइप थगायग्रा बिदि नङाब्रा सार बिदि नङा आं जाय मानसिनाव मोननो थायो बा फैसानि जेबो लेनदेन गैया बिसोरजों थायोब्रा चाय गरम चाय आसोलायनो सार साया लाबायमोनलै लोंथ'आ आं दानो सा लोंदोब्रा सार गुसु जागोन लोंथ'आ होनदोंना है होनबालाय बेनिनो होजोबनोसै आं मोनलोङाबालाय बेलाय बोरै मोनलोंग्रोनो माथो रखर लाबखानाय लोङाब्रा 12ता जाखानायखौ नुवाखै नामा साखरखाय बाराद्राय बाहायनो सानदों नामालै एकदम साहा गुदुंखौ मोखाङाव गारलाना होटेला बारा जट' पट' खालामबाय थाना गुसिंगा नों आंखौ बिदि बुंनो हाबाय हायो सम रागाया खर' थिखिनायाव मोनहैबा माखौ मिनिनाय मोनदों जेबो नंला दे सार जेबो नंला इन्टारभिउआव माबार लादो आंहाबो बेलेगाव इन्टारभिउ होनांगौ आरे दालाय बहा गोदाव सोराव इन्टारभिउ हैलाबायनाय नोंलाय जोंनाव फैनानै आदसा नोंसोरबोथ' 500,000नि गेजेरावसो सासे सानै सिलेक्ट खालामगोन ना मा गेरेन्थि जोंना बेखायनो बेलेगावबो नागिरनो चान्स लानांगोन ना चालु आसा सानना ला नोंथांखौ जों सेलेक्ट खालामबाय अब्लाबो नों गुबुन कम्पानियाव थांगोन नामा थांगोन मानो थाङा जानो नोंथांखौ दा सेलेक्ट खालामथ' आंबो नोंखौ पेन्डिंआव दोनगोन गुबुनावबो नायनांगोन ना माबायदि बुस्थुआ बबेयाव मोजां मोनो बेयावसो थानांगोन ना जोंहाबो सेलेक्ट खालामनायनि मोन्थाय दं जेराव मान सनमान आरो फैसा थाखा बांसिन मोनो बेयावसो सामथाया सिथाबो मिथिबाय आदसा दे सानना ला जों नोंनो मान सनमान आरो फैसाबो मोजां होगोन अब्लाबो नों गुबुन कम्पानियाव थांगोन नामा थिग दं सार नोंथाङा आंनो मोजां सेलारि हो आरो नोंसानि फिसाजोखौबो आंनो हो अब्लानो गासै कम्पानिखौ रेजेक्ट खालामगोन आं दानो असभ्य साला सार आंबो सानना लानोसो होदों उदाहरन एगजामपोल गोबाव सोराव साला नै सार आं ओरैसो बुंदों माने थारमाने आं बुंनायनि ओंथियानो जाहैबाय मा हमना ला नोंसानि फिसाजोखौ आं लाबोबा
अलरेडि मान सनमान मोनखागोन ना नोंथाङा बुंगोन आंनि जावसैसो रेसपेक्ट खालाम आमुक तामुक नङा होमबा दा बेबादिनो आङो फैसा थाखाबो मोनबाय मान सनमानबो मोनबाय बेखौसो बुंदोंलै आं सार आदसा दे बुंलाय हमना ला जों नोंखौ सेलेक्ट खालामबाय आरो जबबो मावबाय अब्ला नोंनि फार्स्ट टारगेटआ मा जागोन बे कम्पानिखौ फेदेरनो थाखाय नों माबायदि खामानि मावलांगोन आंनि फार्स्ट टारगेटआनो जागोन नोंनि सियाराव जिरायनो नाजानाय माने सार बुजियाखै माने जेरैखि जाया नोंखौ डाउनाव दोननानै नोंनि अफिसार सिटखौ सेख'नाय मा जल्दि इउ गेट आउट गेट आउट साख्रि सेख'ग्रा साला माबा थांगोना थांनिलाय थांनि ओमफ्राय र' रिजाल्टआ मा लागोन रिजाल्ट नांगौ नोंनो हो रिजाल्ट नांगौ थां 10 बोसोरनि उनाव फै बारा गरम ना दै अफिसार फिसाजोआ लांजामारगोन कुकुर साला बदमास जगरैनो आंनोसो हरगोन ना सार नोंसा फिसाजोखौ ना सार ना नोंखौ दिनै समफ्लेना गेब्ले होजोबगोनलां